गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बरबिलि जौगाखां आफादनि बाथि सावरायमेलजों लोगोसे सानजाबसारनाय हाबाफारि आरो मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादखौ उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि बानजायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा हालामाव दाजानाय बरबिलि जौगाखां आफादनि दिनै बाथि सावरायमेलजों लोगोसे सानजाबसारनाय हाबाफारिजों लोगोसे देग्लाय रुनिकाटा ओनसोलनि सिंनिफ्राय मेट्रिक आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादखौ उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायखौ दिनै रुनिकाटा पिजिटिसि नब्लाङाव मावफुंनाय जायो, जेराव बरबिलि जौगाखां आफादनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गासै बरबिलि जौगाखां आफादनि सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। रङिया बंग ओनसोलनिफ्राय सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ गाज्रि थासारियाव बोखांनो हादों। दिनै एबा 16 जुलाइ फुंबिलि समाव आसामनि रङियानि बरलिया दैमायाव गाज्रि थासारियाव गोजावबोनाय सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। ओनसोलनि माखासे सुबुंफ्रा मर्निं वाक खालामनानै फैफिननाय समाव बे गोथै सहखौ नुसननानै पुलिसनो फोरमायहैनायनि उनाव पुलिसा गोथै सहनि बागै मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। चिरां जिल्ला थाइखाजरा पिजिटिसिनि सिङाव PMAYG न' लुफुंनायखौ लानानै बेले बेजे थासारि सोमजिदों। चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव गोग्लैनाय थाइखाजरा पिजिटिसिनि सिङाव गोग्लैनाय रानिपुर बाथाबारि गामियाव PMAYG न' लुफुंनाया दासिमबो आबुं जायाखै होनना न' मोनगिरिफ्रा गोथौ दुखु मोननायजों लोगोसे खुद्रि साननाय फोरमायो। पिजिटिसिनि मासिगिरि सेबेन्द्र बसुमतारी आरो सोद्रोमा प्रनित बसुमतारीनि गेजेरजों लुफुंनानै होजानो गोनां गासै गं 26 PMAYG न'खौ सम आरो बोथोर बारलांनायनि उनावबो दासिमबो लुनानै होनाय जायाखै होनना न' मोनगिरि रायजो राजाफ्रा अजद दैखांदों। लोगोसे सोद्रोमा प्रनित बसुमतारी बिथाङा गासैबो न'नि नामाव हाबनाय रांखौ गोबां सम सिगांनो बख'नानै न'खरसेयावबो दासिमबो न'खौ लुफुंनो हायाखै होनना दुखु मोननाय फोरमायो बिथांमोना। न' मोनग्रा रायजोफ्रा फोरमायबावनाय बायदिब्ला न'नि सोमोन्दै सोंहैनो थाङोब्ला सोद्रोमाया मासिगिरिखौ आसि थुयो आरो मासिगिरिया भिडिअखौ आसि थुहरो होनना बुंथियो। बे बेलायाव बेनिखायनो रायजो राजाफ्रा सिङाव जाख्ल'नायनि अजद दैखांदों सोद्रोमा आरो मासिगिरिखौ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रां जाख्ल'नायनि दायाव पन्चायतनि सासे नेहाथारखौ पुलिसा हमबाय। थांनाय 15 जुलाइखालि आसामनि माजुलिनि सिलाकला गाव पन्चायतनि बारग'वा नेहाथारि अलक कुमार सिंहखौ रां जाख्ल'नायनि दायाव आसाम पुलिसा हमदों होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दायनिगिरि अलक कुमार सिंहनि अनगायैबो थांनाय जुन दानाव दिखं ग्राम पन्चायतनि नेहाथारि अनुप सेट्रीजों लोगोसे ग्राम पन्चायतनि कअर्डिनेटर JPC नबकान्त दले आरो सासे वार्ड मेम्बार हासिम फुकन मुंनि सुबुंखौ प्रधान मन्त्रि आवास योजना न'नि मुङाव सौफैनाय रांखौ जाख्ल'नायनि दायाव पुलिसा हमदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार केन्द्र बिद्यालयाव सोमोनांथाव जाथाय। केन्द्र बिद्यालयाव गुवाहाटी रिजन आन्सलिक सुब्रत काप फुटबल टुर्नामेन्टआव दुखुनांथाव जाथाय। गुवाहाटी आमेरिक CRPF केबिनि फरायसा डेभिड टेरंआ दुगैनो थांनायाव दैयाव गोग्लैना जिउ खहा। बे जाथाया सोमजियो मैया सुनिबाराव 13 जुलाइ अक्ट'निफ्राय 15 जुलाइसिम फुटबल टुर्नामेन्टआ सोलिबाय थानायनि गेजेरावनो सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। बोखांनो मोननाय फरायसानि जिउ गैयै देहाखौ क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव गेदेमा रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि गोदानै लुफुंनाय मुसुखा बेखेवबाय। क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव गेदेमा रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि गोदानै लुफुंनाय मुसुखाखौ बेखेवनानै होबाय BTRनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रावखौ लानानै दावराव दावसि जादों। दिनै 16 जुलाइआव फुंनि समाव गुवाहाटीनि ABC पइन्टआव मोनसे दावराव दावसि जादों, जेराव जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला 5 लाइमोनफ्रा बारबि हटेल एन्ड फास्ट फुडआव जाग्रा आदार जानो थांदोंमोन। बे लाइमोनफोरनि सासे लाइमोना गाव हिन्दी राव रायलायनायाव हटेलनि सासे मावफारियानि असमिया रावजों फिननाय होनायखौ रागा जोंखांनानै मावफारियाखौ गाग्लोबदों। बेखौ लानानै हटेलनि मावफारिया आरो लाइमोनफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंफोरखौ पांगाघर पुलिसा हमो होननानै खौरां मोनबावदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।